Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर तो दिनै जाबाय रिसेपसन डे जोंहा आब'नि हाबानि तो नै दायो जों गासैबो रेडि बेखिनियानोसै आंनिया सिम्पोल आरोना तो नै गासैबो देखायलागासिनो आं गासैबो अल कमप्लिट जाबाय न'फोराबो जि डेक'रेसन खालामदों गासैबो देखायलागासिनो दै नायलांबाय थाबानो जाबाय गासैखौबो तो लोगोफोर बेबायदि खालामनाय जाबाय आं जे बुंबाय थादोंमोन ना डेक'रेसन खालामगोन होननानै तो बेबायदि गनाव माने थुला सिथाबनानै बिदि माने एसे कालार खालामनाय जाबाय आरोना बे माने गना गासिबो दङ नै नैफोराव दंजोबो नै माने मेन पेन्डेला नैबे जाहैबाय तो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय मोजाङै देखायलांगासिनो आं मा डेक'रेसन खालामदों नैफोरखौ मैया हरनि 3टा लाससिम मावदों सेंग्राफोरा नैफोरखौ नै माने मावनाया बहुद लेट जादों बिनिखाय माने एसे माबा जाबाय आरो माने होमबाबो जाबाय देलाय जाबाय जिखि जाया तो नै गोथार जुलि होबाय तो नै थालिर बिफां गायनानै ओमफ्राय नै आं बुंदोंमोन ना अरिजिनेल बिबार लाबोदों होननाया तो बिबारखौ नै नियाव होबाय नै लोगोफोर नै बेबायदि जागासिनो ओमफ्राय नै नियाव जागोन स्टेज नैखौबो हरनि बिराद गोबावसो मावबाय मैया माने 3टासोआवसो जोबदों आरोना नै हरनि नैबे मावनाया तो नै सिंगार सानैसो फैगोन तो बिथांमोनखौ माने बेयाव गाखोनानै एसे माने रोजाब होसिगोन आरो ट्रेकजोंनो जासिगोन बियो ओमफ्राय नै नैफोराव आलासि जिरायगोन दासान्दि माने दायो जागासिनो 11टा 12टा जाबाय माने आलासि फैनोसै आरो ना होमबाबो नै जाहांबायना मानसिफोरा नै औ जा नै नियाव दङ दिउरिफोर ओमफ्राय नै बिदि जागासिनो ओमफ्राय दायो माने बैराथिफोरा सफैबाय बिसोर देखागासिनो र' गासैखौबो तो नै नैबेनो जाबाय बोराइ बाथौ बोराइ बाथौ देखागासिनो आं फैनानै फाइनाल लुक्स नै मानेफोरनि डिजाइनफोरा नै ओमफ्राय नै नियाव बिदि बनायबाय बेगासिनो आं फैनानै फाइनाल लुक्स दै र' वाव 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 देखागासिनो दै 1 2 3 go final looks nih final looks Korea nanda deh mau ongkardo tuh nih dari biban kuri kasih nih Đây sẽ photoshoot, kan sẽ photoshoot. Boria. Chana, hello, nào. Hanika, Harsika. Nah, ini isnya Barni, ini Harsika, ini Barnika. Jadi kamera tiang sih. Kira ni apa ni? Ni. Ini bersama deh ini pura. Kalau pun ni daya, alas kita sobai, sobai hang bayar nani noperi pura. Nih, foto shoot nak kayak pura jam. Foto shoot. Boria. Kamera sah. Kamera sah. Nih, ini sah. Mono already sah kesini mono. Wow. Balik apa sih itu mono? Lepas segini. Nah, mayu. Nih. Udah ada mayu Gayatri nih. Gayatri mayu. Sampai kapan? Nih cak, abo. Nih cak, madam deh. Mana abo ni kita ni t-shirt. Nih, agar agor. Bayar mana agor t-shirt. Pasti t-shirt. Ayo, bayar guru. Beda mikir itu sekolah naya nak, nuh kan tu? Bayar kau, zuri boleh naya. Bayar ni akhirnya bodoh. Nuh. Bayar mana pas? Dan step. Pas tu bicara ni pas nak. Pas step, bayar pun langsung ada. Tuh ni. Ayo ni, jaga sini. Ada ni. Ada ya. Sekolah apa ni kali? Buri thara tu ni bah. Mohor ada sewa apa tak sewa.
Jangan, ya gak udah jangan. Kue lemtar lah. Hati lemtar lah deh. Ini saya apa nih? Halo. Lagau sini, logro apa ya? Logro ya. Wih bah. Baik kok. Pun oरैबायदि मोजां माने मोजां सान बे हाबानि समावनो 1 लाख साबस्क्राइबार जाबाय बिथाङा नै थ' बिनि गोजोननायाव मोनसे केक 1 लाख साबस्क्राइबार 100k subscriber Zuri Boro 100k जाबाय deh mau apa ya Kindle ini Habani nunggu 1 lakh subscriber जाबाय YouTube nih 1 lakh subscriber माने सबस्क्राइबारफोरा मोनसे गिफ्ट होबाय आरो बिथांनो हाबानि उसुरगा हिसाबै माबाखौ सिलभार प्ले बटनखौ माने होनाय जाबाय आरो बेखौ प्ले बटन गिफ्ट इउटुब फेमिलिनिफ्राय Thank you so much बे समावनो ग्रोब जाखाबाय नोंथांमोननिया सायनायनि थाखाय तदे माने 1 लाख सब्सक्राइबर हरो माने मोर 1 लाख माने मोर फैमिली हल आरो 1 लाख सब्सक्राइबर সেইকাৰণে মানে আজি কেক কাটিব মানে যোৱাকালি হৈছে দে জয় Boria. Bagaimana Bunda? 1 lakh subscriber congratulations. Binja bayar deh. Sana deh, Anwas dong. Gurbuआ YouTube pas खुलिजेननायाव माने फंबायानो आंखौ सापर्ट होदोंमोन आरो बेनो खुलिनानै होदोंमोन आरो आङो मिन्थियामोन जे YouTubeआ मारै गोरबानो फोरोंजोबनाय थेंक इउ सो माच फार्स्ट बाइट नोंनि थेंक इउ गोरबो आरो बायद' जायोना आरो जोंहानि मेम बिथाङा आंखौ मोसानाय मानाय गासैखौनो बेनो गुरु आंनि फार्स्ट बेनो फोरोंजेनदोंमोन आरो आंखौ मोसानायखौ थेंक इउ मेम बेनि थाखायनो बे दिनाव जे मेमखौ आं मोनदों बिराद गोजोननाय मोनदों आरो हाबाबो बुंनो नाला आं मारै दे नैबे जाबाय दाबल आंनिया कंग्रेचुलेसना हाबानिबो हाबानिबो आरो 1 लाख साबस्क्राइबारनिबो अन्नायगिरि Juri Hababu aduh 1 lakh subscriber Kanu congratulations Sabar lukis sebenarnya nih. Nah, deh. Dikasih liburan deh. Kasih usah deh. Itu masih tangangan itu. जागायबाय उसुर गारनाय जागायबाय दा ini दे जागाथ' इदियाथ' बहुत जागाथ' खुलो ना जागा फिसाखाय माने मानसिफोरा गेदेर जाखांबाय
Pura line nih, pura line. Full gathering. Sana siklap sakai saya apa zat ada. Saya kayak mana gathering ah. Mau nih? Mana zat sini? More. Yang baik kasih benih layer der. Nih, zona stop so baik stop. Stop, boleh stop. Sar, thank you so much. Oh, thank you. Ma'am, thank you so much for your time. Gan-gana parega. Gan-gana parega. Ini, deh. Ini tuh lana nggak sudah berian. Full gathering. Hello. Không sao nữa. Dẹp ơi, muốn dẹp thì. Muốn dẹp anh ơi, cái gì này muốn dẹp. Lagau mas berat. Deh. Boria. कुछ डायलॉग बोलो उसके लिए। भविष्य जीवन सुखद हो, अच्छा हो, अच्छे से बीत जाए। सुख से जाए। सुख से जाए। वही मेरा दुआ है। ठीक है। बोरिया सानी जाने ले जाए। Dora sani. Ini kasih Dora sani sudah. Pelopornya dia mana catering group service kau mana saya bidang ini dan ini kita filang ini. Tuh, ini besok mana bidang itu deh. Thank you so much deh. Thank you so much Abu Mademen. Deh. Jadi besar nang baik. Catering group service. Deh. Kelombai. Baiklah. Kena je. Koina. Gatna deh. Hah? Ayah, aneh. ये पानी दिखाई नहीं देता इनविजिबल वाटर वाओ नहीं मापुरा usurga gift habani gift nih pura hutina usurga ini jadeng balting share
ओमफ्राय नैफोरा निजादों खांसि गां काहानि खांसिफोरा ओमफ्राय नै निजा सिबो नै